गोबां दुखु सुखुनि गेजेरजों हानजासे लाइमोन सेंग्राफोरा दिनैहाय क'क्राझार सहरनि हाथिमाथायाव मैदेर खर' गामियाव गोदानै बेखेवबाय बड'लेण्ड रादाब मावख'। बे मावख'खौ बेखेवनानै होदों दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि बिदा गेदेर प्रितम ब्रह्म चौधुरी बिथाङा। जय बड'लेण्ड रादाबनि जय बड'लेण्ड रादाबनि बड'लेण्ड रादाबा अराय थांनानै थाथों नै। दे माने जै मै एकदम माने बड'लेण्ड रादाबा बयनिसिमबो गोसारलांथों। जय बड'लेण्ड रादाबनि जय। बेखौनो मोजां मोनो आरो पइन्ट क्लास बेनि उनाव नोङो गासै क'क्राझाराव जेसेबां फिसा फिसौ दं आरो जाहाथे गिदिर इन्डास्ट्रि गैया लायो पर्टेल निउसआ जुदि नों बेबायदि 50टा पार्मानेन्ट मोनो 50 ना बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां जोंनि हारिनि थाखाय दिनैनि आथिखाल जिथु मुलुग बे आथिखाल मुलुगाव दिनै जि इलेक्ट्रनिक मिडिया बिनि जिथु रल बे जोबोद गिदिर जिखुनु इनफरमेशनखौ बिनि दारै माने खम समनि गेजेरावनो जोङो मोननो हायो आरो दा बर'आव बे बड'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन जायफोर जोंहा दा पर्टेल निउस जादों जिहेतु जों दा एक्सपार्ट गैया आरो जोंहा इनभेस्टर गैथ'वा थेवबो बेखिनिखौ जोंनि जाखांफुनाय जोलैया बा सेंग्राफ्रा जेरैबायदि मोनसे खुनु प्रफिट नङाब्लाबो माने गावनि मोजां मोननायजोंनो बेखौ जि खालामबाय थादों बे जोंनि समाजाव मुलुगनि बायदिसिना जेफोर मोनथिनां बाथ्रा बे मोनसे समाजखान्थि राजखान्थि बे मोनसे आबहावा बा बुहुमनि जिखुनु माने बिथिंनि सायावनो जेफोर माने गोनांथार बाथ्राफोर दं बेखौ मोनथिहोनायाव जथेस्थ' मोनसे भाव लादों रल लादों आरो बेजों जोंनि मानसिफ्रा जेरावखि थायाथों मानो दिनै जिहेतु बयनिबो आखायाव मबाइल दं बेफोरनि गेजेरजों गोबां मोनथिफेरै आरो सानफेरै बाथ्राफोरखौ दिनै मोनथिनो हादों आरो गावनि गेजेरावबो जों जेफोरखौ फोसावनांगौ होननानै सानदों हारिनि बेखौ गोरलै मोनसे राहाजों जेखौ जों खुनु टेलिभिजन मिडियाफ्राव हाया नाजाब्लाबो बेफोरखौ जोङो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव जोङो फोसावलायनो हादों। ओंखायनो आं बिथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बियो जाफुंसारथों बिनिख्रुइबो साबसिन हामसिन जाहाथे इयुनाव आरो खालामलांबावनो हायो। बर' लाइमोनफोरा गावसोरनि गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै क'क्राझारनि सदर सहर हाथिमाथायाव गोदानै बेखेवबाय बड'लेण्ड रादाब मावख'। बे खेत्रआव साननिफ्राय मा बिबुंथि होगोन दे? दिनैनि साना जोबोद रंजाथाव सान। बर' खौरां मुलुगाव गुबुन मोनसे मावफारि लानानै आवगायबोदों बड'लेण्ड रादाब ग्रुप हानजानि जाखांफु सेंग्रा सिख्लाफोरा। दिनै बड'लेण्ड रादाब हानजानि नाजानायाव बड'लेण्ड रादाब मुंनि मोनसे पर्टेल जाय पर्टेला राव थुनलाइ हारिमु गासै बिथिङाव खौरां फोसावनायनि हाबा मावगोन आरो बेनिनो दिनै मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो गाव खाफाल गोनां होननानै सानना लादों। आसा खालामदों फैबाय थानाय समाव बड'लेण्ड रादाबनि जानाखि थांखि आरो बिथांखि राव थुनलाइ हारिमु आरो बे ओनसोलाव फैबाय थानाय समनि जाथाय बिजाथाय राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि मोनफ्रोमबो दिग दिगा फारसे खौरां फोसावनायनि अनगायैबो समाजारि दावगानाय समाजारि सुबुं फुंखा दावगानाय मोनफ्रोमबो दिग दिगा फारसे जाफुंसारनायनि खामानि मावनायाव गावनि मावथांखिजों जाफुंसारनो हागोन आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। फैयै फैयै जोङो टिभि चेनेलथ' जों डाइरेक्ट खुलिनो हाया एबा बिनि थाखाय जोङो मोनसे निउस पर्टेल दिनैनिफ्राय 7 बोसोरनि सिगां जोङो बाक्सा जिल्लानि गरेस्वर जे कलेज दङ बे कलेजाव जोङो बे बड'लेण्ड रादाबखौहाय गायसननाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै 7 बोसोर 1 दान जाबाय बड'लेण्ड रादाबा आरो दिनैनि सानाव जोङो क'क्राझार जिल्लानि जितु बड'लेण्डनि राजथावनि
आरो बे नोगोरजोंनो नांजाबनाय जे मैदेर खर' होनाय जायगायाव जों दिनै मावख' बेखेवदों आरो बे मावख' बेखेवनायनि गेजेरजों जोङो जोंनि जे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जे खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफ्रा दैथायहरनाय रादाबखौ जोङो मावख'निफ्रायनो जोङो जे फोसावनानै सुबुंफोरनो जे मिन्थिहोनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे मावख'खौ बेखेवदों। माबोरै सोलिगोन नोंथां? जोङो बेखौ थारैनो मोनसे सोमोनांथाव मोनसे जोंनाव सोंथि बियो जिउआव मोनसे सोंथि। दिनै जोङो धेमाजि जिल्लानिफ्राय लानानै आसामाव गोबां जिल्ला कार्बि आलं आरो ओरै बिश्वनाथ बेंगलफ्रा दानि जोङो 80नि बांसिन जोंहा खौरांगिरिफोर दङ। बे खौरांगिरिफोरनि नाजानायजोंनो जेन जोंहा जेबो राङारि अनसुंथाइ जों मोनाखै गुबुननिफ्राय। जोङो जोंनि खौरांगिरिनिफ्रायनो सासेयाव 1000 खाङोब्ला गासै 80,000 बायदि फैसा जोंनाव फैयो। बे रांजोंनो दिनै जोङो जोंनि रादाबखौ जौगासारनायनि मोनसे सिमां लानानै थांखि लानानै जोङो रादाब मावख'खौ बेखेवदों। नाथाय जोङो बेखौनो खावलायनो सानो मोनसे रादाब बिजों जायोब्ला गोबां रां रुफानि आंखाल जायो। बिनि सायाव जोंहा बिटिसि सरकार दङ आरो जोंनि एमएलए मन्थ्रिफोर गोबां दङ, राजखान्थि हान्जा, राजखान्थि नङि हान्जा, गोबां आफादफोर दङ। बिनि सायाव आङो बे दिनैनि बे मावख' बेखेवनायनि गेजेरजों आङो खावलायनो सानदों। आङो बुंनाय बायदि जोंनाव 80सानि बांसिन खौरांगिरिफ्रा जेरैबायदि नाजानायनि गेजेरजों जोङो बे मावख'खौ बेखेवदों आरो बेवहाय सोरबा जोङो मदद होनाय दिनैसिमबो जोङो रोखायै बुंथिनो हायै मोनसे थासारियाव दङ। मानो होनबा जों मददखौनो मोनाखै होमबाबो जोंहा जेबो गोरोन्थि जानाय नङा। नाथाय जोङो जोंनि खौरांगिरिफोरनि नाजानाय आरो जोंनो खौरां बिजों नांगौ जि आंखालखौ सुफुंनो थाखाय जोङो जोंनि खौरांगिरिफ्रा ज' जानानै बे मावख'खौ दिनै बिसिमाव मावख' लुफुंनानै रादाब फोसावनायनि थांखिसिमाव जोङो सफैनो हादों। जों गोबाव समनिफ्राय नाजाबोदोंमोन बिथांमोनहा दिनैनि थारिखआव बिथांमोनहा गावसिनि आबुं मावख' बड'लेण्ड रादाबखौ क'क्राझार सहरावनो बेखेवबाय। बे थासारियाव जोङो जोंनि NBN निउसनिफ्राय गोबां हामलायथि बिथांमोननिसिम बावहरबाय। गोजोन्थों।